আমার ইয়াত পাওয়ার নাই আমার পাওয়ার বিটিসির বড় ল্যাঙ্গুয়েজ ইজ ক্লিয়ার যায়াম বিখো গছ দালা দাবরা সকলোকে 25,000 টকাৰে সম্বৰ্ধনা জনাম আৰু नेपाल रायजोनिफ्राय बर' आइजोफोर जोंनिनो बर' सुबुं गुवाहाटीयाव जानो गोनां 10,000 बागुरुम्बा जि मोसानाय हाबाफारि दं बेयावहाय बाहागो लाफैनाय जों खौरां बा ससियेल मिडियानि गेजेरजों नुनाय जादों। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन बिथांजोमोना मा फोरमायखो आरो मा बुंलांखो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव जे बागुरुम्बा मोसानाया जोंनि गोजामसिन मोनसे हारिमुआरि मोसानाय नोंथांमोनाबो निश्चय मिथिगौ आरो जायफोरानोखि बेयावहाय पारफरमेन्स खालामगोन बा दिनैहाय 17 जानुवारियावहाय मोसानानै दिन्थिगोन बिथांजोमोननि बा बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां बिथां हेमन्त बिश्व शर्माया खौरां बा ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनाय जों नुनो मोन्दों 25,000 आरो 50,000 सोर मोनगोन नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरो लोगोसे जों गोबांनाव सोंलु जाबाय थादों बिटिसि ओनसोलखौ सोर सालायो माने बिजेपि गभर्नमेन्टआ सालायबाय दं ना बिपिएफ सालायबाय दं दा जिहेतु बिपिएफआ बिटिसिआव गभर्नमेन्ट सालायबाय दं ना नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों टटेलि नायनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नाय বিটিসিৰ মাটিৰ পাৱাৰ বিটিসিৰ উচ্ছেদ হোৱা নোহোৱা অসম চৰকাৰে সিদ্ধান্ত নলয় এইটো বিটিসিয়ে ল'ব আমাৰ ইয়াত পাৱাৰ নাই আমাৰ পাৱাৰ বিটিসিৰ বাহিৰত ইয়াত আমাক খালি পুলিচ খুজিলে আমি পুলিচ দিব পাৰিম হ'ব যিসকলে ডান্স কৰিব আহিছে অসম চৰকাৰে সকলোকে এখন পাৰফৰ্মেন্সৰ চাৰ্টিফিকেট আৰু এখন স্কিল চাৰ্টিফিকেট আমি সকলোকে দুখন চাৰ্টিফিকেট দি আমি আপোনালোকক সম্বৰ্ধনা জনাম জিলা পৰ্যায় আৰু ইয়াতে আজি আমাৰ নেপালৰ পৰা 29 গৰাকী নাগালেণ্ডৰ পৰা 25 গৰাকী ৱেষ্ট বেংগলৰ পৰা 51 গৰাকী আমাৰ সৰ্বমুঠ 9,667 গৰাকী আমাৰ পাৰফৰ্মেন্সত আছে আৰু 25 গৰাকী আমাৰ এক্সপাৰ্ট কমিটিত আছে আৰু কোৰিওগ্ৰাফ আদিৰ কাৰণেও আমাৰ 12 গৰাকী ব্যক্তিয়ে আমাক সহায় সহযোগিতা কৰিছে যিমানে ইয়াতে পাৰফৰ্মেন্স কৰিব আহিছে সকলোকে অসম চৰকাৰে 25,000 টকাৰে সম্বৰ্ধনা জনাব সকলো কেইগৰাকী পাৰফৰ্মেন্স কৰা ল'ৰা ছোৱালী আমি সকলোকে 25,000 টকাৰে সম্বৰ্ধনা জনাম আৰু আমাৰ এক্সপাৰ্ট কমিটি কোৰিওগ্ৰাফাৰ টিমৰ সকলোকে আমি 50,000 টকাৰে তেওঁলোককো আমি আমাৰ সন্মান জনাম এই 5 বছৰত আমি বিহুক ইয়াত প্ৰদৰ্শন কৰিলোঁ আমি ঝুমুৰক প্ৰদৰ্শন কৰিলোঁ আজি বাগৰুম্বা অহাবাৰ আমি গুৱাহাটীত নহয় অহাবাৰ আমি দিল্লীত গৈ পাৰফৰ্মেন্স কৰিম লাহে লাহে আমাৰো কনফিডেন্স বাঢ়ি গৈ আছে আৰু অহাবাৰ এনেকৈ আমি নতুন দিল্লীত গৈ পাৰফৰ্মেন্স কৰিম আৰু আমি আমাৰ জাতিৰ কৃষ্টি সংস্কৃতিক আমি বিশ্বৰ দৰবাৰত প্ৰদৰ্শন কৰিম মই পুনৰ এবাৰ অসম চৰকাৰৰ হৈ অসমবাসীৰ হৈ আৰু মোৰ ব্যক্তিগত ফালৰ পৰা সকলো ভাগিন ভাগিনীক মই মোৰ মৰম আৰু শুভেচ্ছা জনাইছোঁ কালি দিনটো সকলোৱে সুন্দৰভাৱে আমাক পাৰফৰ্মেন্স কৰিব তাক মই আশা কৰিছোঁ মই আৰু এটা কথা আপোনালোকৰ জৰিয়তে মই জনাব খুজিছোঁ আমাৰ ইমান আপোনালোকৰ ডান্স চাই আমাৰ মানুহ ইমান উৎসাহিত হৈছে যে আমাক পাছ খুজি আছে সকলোকে পাছ লাগে কিন্তু এই যিটো আমাৰ হল আছে এই হলত মাত্ৰ 20,000 ব্যক্তিকহে আমি জাগা দিব পাৰোঁ কিন্তু আমাৰ পৰা পাছ লৈ গৈছে 32,000 গতিকে অহাকালি হয়
আৰু বাহিৰত লাইন পাতি আছে যদি আমি পাছ দিওঁ ভাল কৰি ষ্টেডিয়ামখনত যদি 1 লাখো জায়গা থাকে 1 লাখ মানুহ আহিবৰ কাৰণেও ইয়াত ৰেডি হৈ আছে ইমান মানুহৰ আবেগ ইমান আছে মানুহে ইমান ভাল পাইছে যে সকলো মানুহ আহিব খোজে মই বড়ো ৰাইজক আৰু অসমবাসী ৰাইজক অহাকালি টেলিভিছনত এই পাৰফৰ্মেন্স চাবৰ खुलुमबाय आंनि नामा अनुमति अंगौ आं नेपालनिफ्राय फैनायनि अंगौ बिथाइ आसामाव बागुरुम्बा मोसानो नेपालाव बिथाइनि क'क्राझारनि दिलीप नार्जारी सर ओमफ्राय धीरज रामसियारी सर जोंखौ बागुरुम्बा मोसानो फोरोङामोन डान्स फोरोङामोन बिनि गुनैनो जों बिथाइ फैनो मोनबाय सर माखौ धन्यवाद थैंक यू बिथाइ आसामाव फैनानै जों बिथाइनि मानसिफोरजों लोगो जाबाय लोगो मोनबाय मोजां मोनदों बिथाइनि मानसिफोर गासिबो मोजाङै दङ ने जों नेपालनि अंगौ बिथाइ बारा बड' रायज्लाया बिनि गुनैनो जोंनि बड' लेंगुवेज एसे क्लियार जाया बेखौ गोसोआव दाबराब ने जों जों बिथाइ गासिबो बागुरुम्बा मोसानो फैदों बहुत खुसि मोनदों जोंखौ आरोबाव फैनो गाबोन समफोर आरोबाव फैनो मोनला फैफिननाय जों बिथाइनि आसामनि गासिबो मानसिफोरखौ धन्यवाद मोजांनो मोनदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुबाय जानांगौ जे बिथां हिमन्त बिश्व शर्मा साराहाय मा खोथा फोरमायलांखो मा बुंलांखो जे बिटिसिनि पावार आरो आसामनि पावार बिथाङा जि खोथा बुंलांनाय बायसाब्ला बिटिसिनि जिखिनि पावार बेयाव बिटिसिनि जि बिटिसि सालायगिरि माने दा जिथु बिपिएफ सोरखार सालायबाय दं बे बिटिसिखौहाय बिथांमोननियावनो गासै बिटिसिनि जि मावनो गोनां खामानि बे खामानि पावारफोराहाय बिटिसिनि दैदेनगिरिनावनो थाजोबो बेयाव आसाम सोरखारनि जेबो दायित्व गैया अनलि पुलिसखौल' बिथांमोना हरनो हायो होननानै बिथाङा फोरमायनाय जों खौरां बा ससियेल मिडियानि गेजेरजों नुनाय नोंथांमोनाबो निश्चय नुबाय जानांगौ नैबे आं भिडिअ होनायखौ नायनानै बा बुजिबाय जानांगौ बिथाङाहाय मा फोरमायलांखो डाइरेक्टलि बुंनो थाङोबा जोङो बिटिसिनि जिखिनि गोहो जिखिनि पावार नांगौ बियो बिटिसिनियावनो थायो बेयो आसाम सरकारनाव गैया बिथाङा स्पष्ट भाबै फोरमायदों नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनांगोन आरो बेराफारसेथिं दिनैहाय जोंहा मोनसे गेदेरसिन बा वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दं जे जोंनि गोजामसिन बर' हारिनि बागुरुम्बा मोसानाय बेयावहाय जायफोरानोखि पारफरमेन्स खालामगोन आरो जायफोरानोखि बेयाव फोरोंगिरि बा फोरोंग्रा हिसाबै दंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां बिथाङा फोरमायदों बिथां हिमन्त बिश्व शर्मा सारा आरो लोगोसे जि पारफरमेन्स खालामो बेनो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो जोंनि थाखाय मोनसे माने वर्ल्ड रेकर्ड मुंदांखा बेफोरबायसा मोनसे होननांसिगोन आरोखि जोंनि जि बर' हारिनि थाखाय बिथांमोननोहाय जायफोरानोखि पारफरमेन्स खालामगोन बिथांमोननो 25,000 रां होनायनि बिथाङा खायसे खोथा ससियेल मिडियानि बा खौरां गेजेरजों फोरमायनाय जों नुनो मोनदों आरो बेयो जायफोरानोखि पारफरमेन्स खालामदों बिथांमोना बे रांखौ मोनगोन आरो गासिनोबो होगोन होनना बिथाङा फोरमायनाय जों नुनो मोनदों आरो बेराफारसेथिं नै नेपाल रायजोनिफ्रायबो बर' आइजोफोरा बर' हारिनि जे सेन्टिमेन्ट बर' हारिखौ अनसायग्रा बिथांजोमोनाहाय नै बागुरुम्बा मोसानायावहाय बाहागो लाफैनाय जों खौरां गेजेरजों नुनो मोनदों आरो बिथांजोमोनाहाय मा खोथा फोरमायलांखो मा बुङाखै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना निश्चय नुबाय जानांगौ खिन्थु बिथांजोमोननि जि रायलायनाय जि राव बेयाव माने स्पष्ट जाया माने क्लियारलि जाया जों जेरैबायसा बर' राव रायलायो बेफोरबायसा क्लियारलि बिथांमोननि रायलायनाया जायाना बेनो मोनसे दुखुनांथाव जे बिथांजोमोनाहाय जिखिनि हागौ बिनिसाय बांसिन बर' राव रायलायनायखौ स्पष्ट खालामोब्ला मोजांसिन जागोन होननानै आं सानो जिहेतु बर' ना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो शेयार खालामनो ओमफ्राय जाहाथे नैबे भिडिअखौ गासिबो नुनानै मिथिनानै लानो हायो नेक्स्ट आपडेटनि सायाव फिन लोगो मोनलायसिगोन भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै